फाइनै 5 फेब्रुआरि तांसालो करबुगो तिप्रा मथा मेगा बाइक रैली उना थाङि दङ अ पान्दावो जत तिप्रा सारकनो माजेटान बागै कब खाते सावै खोनारिका टिटी एडीसी नि ईएम दलि रियांते 43 करबुकनि एमएलए सञ्जय मानिक त्रिपुरा बेनियानि मुक्ति माइन चुहा सिंखे सुदु बुया फुओ चम कोंसा फुओ चो दफा थाहा वानि नाउ हे खापाङो साये तंया मानि जत तिप्राबासी स्पेशली जिनि अमोबे करबुक न युथ्स क्ला हेनेमा ननो बाइ तंनाय सु ननो जत नाबन दिनो फाइ माये चुं दियो आचु लाय ननो काबोमसे आके चिनि ब्रुरा फंथो आके ते फारा फंथो आबुन सालो सामुयो नेनि ख एफो हा बाय द पानि पान्दावो महाराष्ट्र न हा मसे नाव माइक्लम बाय बाहादाक दपनो निम खावो महाराष्ट्र न हा म तंहा सिके न निम सानो माइक्लम बाय बाहादाक दप हा म तंहा सिके न निम खावो ठीक ठीक ग्रेटा तिप्राले माइन चु हिंके 5 तारिख फेब्रुआरि जत चिनिबो करबुक बाजारो के हा मेगा बाइक रेली मजा गाव अंश ग्रहण के फाइनिं तो पान्दाव फाइमाय फाइनिं तो हिए तिनि और नाव मा काबावो इनके बो तिनि सोशल मीडिया निमसियो प आं सामचु चिनि ताखुखु जरा ब्रु हि तंनाय राव रि आं तंनाय राव नराव खाता बायदि पीबीडीजी स्कीम पीएम जनमन बो सरकारनि के हा स्कीम बो स्कीम ले नु पार्टी खेतो निनि ब्रु रो माइ मान ब पान्दासे बो जागा नु फमायनाय माल्टीपारपास फमायनाय लामा फमायनाय नांनायसै तै फमायनाय नांनायसै आयुष्मान कार्ड फमायनायसै आमी बो 2026 से पाइनाय बो 3 इयर्स प्लान से आंबो पान्दा बो जागावो विशेष के ऑफिस नि कर्मचारी जरा जीआरएस खेनाय बीडीओ तंनाय विलेज सेक्रेटारि तंनाय न बनो तो ये ऑफिस नि सामु नाव तांदि बर' राजनीति के हायके चिनि नजरो चुं बांमा रिपोर्ट माइमो तंगो आबो प्रूफ हासिंके स्पनिम कोंग माजा बारि क्लाइनाय खनापो नाव चुंनो हामिया हिमायनाया आंबो ऑफिस नि स्टाफ न जरा जीआरएस तंनाय बीडीओ तंनाय सेक्रेटारि तंनाय न चुं माका बो बो स्कीम निनि पकेट नि रिनिया पकेट नि रिनिया बो सरकारनि जरा बेकवार्ड दफानो ससामा पान्दा सरकार बरि हां बेलायके बेथाकेन हामबाय रियो आरि पपनो तो येनाव राजनीति थुंमायनाया जदि समाया आसिंखे कमावनाय चाबो कन्सिक्वेन्सेस चुं सामाया आंबो पान्दावो काहाम के बनो काहाम के ये जो ब्रिके माइ मारतों आपनो खेनि उंतो आबो उया माने न बनो तो राजनीति के चुंले सामायावनाय पब्लिक आउट अफ कंट्रोल या थासिके नाव साकक मा बारि क्लाइने चुं आबो सामाया आंबो पान्दाव नाव एनि एडवांस मा सामसे के आंबो पान्दावो दिनियो बीजेपी थायायके बीजेपी सारेन्डार रेडी बीजेपी थायायके बो स्कीम माया हिमो आबो कक मा पचिन खापौ सुफायो दिनि क्रुनिये जों साबजन ऑफिस नि के पो एडिसिन जे यामन मयाव मामाय मन जरा जों माने बाउ जों केहाना पो हिले तिप्रा मथा जों के केना न बो दाबि रिया जों हिमो को जों ग्रेटा तिप्रालेन दाबि काबो जों बीजेपी न रिया हिं देहिं ग्रेटा तिप्रालेन माइके जों सीपीएम न तो याहि देहिं ग्रेटा तिप्रालेन माइके जों ते अन्य कांग्रेस खेने न विभिन्न पार्टी खेने जों तो याहि देहिं महाराज सावो तिप्रा मथानि आइडियोलॉजी हा ग्रेटा तिप्रालेन के हाचिनि स्टान माइ हासिं के चिनि अधिकार माइ हासिं के जतो तिप्रा बासि मा तंनाय जतो कुंथाय बारा मा तंनाय जागावो हुएबार जे एडिसिन सियो तंनाय न जतो अधिकार समान अधिकार माइनाय चिनि प्रचार आबोसे जों के हाना पर पार्टी तो जों खावया को अम पान्दावो जोंनो एक्शन लानि मानि बा नन एगेन्स्ट मुभमेन्ट खेन मानि जोंनो आबोदि मा सुजुग तारि दिहि तिनि मा कावबो आमी आइनि पाइथावो ट्रेक हां लास्ट मेसेज टीम चुओ स्पेशली चिनि करबुक बाय चिनि अमरपुर डिविजन नि ताखुरम खुरो 5 तारिख फेब्रुआरि जत करबुक मैदानाव फाइनि उंथो हियां काबो जतन हामबाय जों मेगा बाइक रैली खाइनाय चिनि ऑनरेबल ईएम बो मानजक फैका जतन जत चिनि नेतृत्व जे काहाम जत फाइनाय बर जत मानजखा जे तिनि सामुं तंगै नग स्लाय आंगै एबा न फाइसला बि आंनाय रनो हंके आं बरनबो कयनाय बरक जुगाजुग खाइदि चिनि नेतृत्व रक बाय जे प्रिपरेटरी कमिटि जों खाइका अमनि बसकांगो ओ 5 तारिख फेब्रुआरि खासिनि तिप्राम थाने आसायमानि साल उ साल न रगै जों काइसा मेगा बाइक रैली खालायनाय नर जतन तिप्राम था नि सिमिन दायित्व यामो जों म ओंखासिनि काइसा दफानो जों फियंनानि बागै जे काइसा जों समाय दांजाक तिप्राम था आसायमानि लगे लगे ताम सक्सेस खाइका आबोत जों आसुलाय सालायनाय उलो 5 तारिख मिटिंआव जों सालायनाय किन्तु बिनि आगे जों नायो ओ मेगा बाइक रैली जत फाइ मानजा फाइनानै ओंथोंने आं कबनाय आसोनो साइनो आं जतन हामबाय एवं पाइफ्लाया हामजों उरगै नरनो खुलुमुया फरे अरनो सानाय ओ 5 तारिख मोस्ट इम्पोर्टेन्ट आबनो जाते नरक फाइ जोंबाय जयेन रनानै ओंथोंने आं कय नारु